खुलुमबाय सिगाङावनो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नैबे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय साफ्रोमनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय सिबिनायखौ आरो गोसोनि गोरबोनि इसिंनि हामलायथिखौ बावहरनाय थाबाय अनदायगाफोर दिनै आं नोंथांमोननिसिम मोनसे रंजानाय आरो बे रंजानाय सावगारिखौ नोंथांमोननो लाबोदों आरो बे सावगारि आरो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार जिउआव रंजानाय मोनगोन मानोना बे बुहुमाव सोरबा पापी मानसिया एबा सोरबा संसारनि गाज्रि लामाजों हान्थिग्रा सुबुंफ्रा इसोरनि रायजोआव एबा सोरगोनि गोथों एबा बोसोननि रावफोरजों इसोरनाव फैफिननाय एबा मोजां लामाजों आवगायबोनायाव गोबांथार खम नाथाय मोजां मानसिफ्रा बेबायदि गाज्रियाव थांनायाव लोंनाय जानाय फेनायाव आगान सुरनायाव थाबैनो सुबुंफ्रा आगान सुरो जोंनि गेजेराव जाय अनजाग्रा बियादै फिसा बिथाङा दिनै आंनि सारियाव दङ आरो बिथाङा सोर आरो बबेनि आरो मा धोरोमनि नोंथांमोना दिनै बे गावनि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनगोन आरो बिथांखौ आं मानो बिसिम लाबोदों आरो बिथाङा गावनि गोरबो इसिंनिफ्राय जोंनि गेजेराव मोजांथार माखासे टेस्टिमनिनि गेजेरजों जोंनो गावनि जिउआव मोन्दांथिफोरखौ जोंनो फोरमायगोन नोंथांमोना बावैसोनि उनाव बिथांनि बेसेन गोनां रावफोर आरो जोंखौ फोरोंनाय मोजां लामा मावदिन्थिफोरखौ बिथांनिफ्राय नोंथांमोना खोनांगोन बेनिखायनो बे समाव अनजाग्रा बियादै फिसा गिबियावनो आंनि बरायनायखौ नोंथांनिसिम आङो जासिग्रोबाय दा बेनिखायनो दिनै आङो बे सेननि गेजेरजों नोंथांखौ बरायनायजों लोगोसे नोंथांनि मुं आरो नोंथांनि धोरोम आरो बबे जायगा बेखौ गिबियावनो बुंथिना लाग्रोनो थाखाय आं गुरै खावलायनाय थाबाय खुलुमबाय बयखौबो आंनि मुङा जाहैदों एडविन एलड्रिन लाहारि आंनि थागिबि न'आ जाहैदों उदालगुरि सुदेमपुरि नोंथांमोना जि आंकोला बुंना होबाय आंनि सिनायथिखौ होनांगौ जेला आंनि सिनायथियाथ' बिसिनिसिम नांथाबाय ओमफ्राय आरोबाव बिनि उनाव बुंनो थाङोबा आंनि धोरोमा जाहैदों आङो बर्तमान आङो उदालगुरि सुदेमपुरिनि बेप्टिस्ट चार्चआव हाबो आरोना स' जोंनि धोरोमा जाहैबाय बेप्टिस्ट ख्रिस्टियान स' ओमफ्राय आरोबाव आं आंनि इन्ट्रडाक्सनखौ होनो थाङोबा आंबो सासे एडिक्टमोन आदसा दिनैयो नोंसिनि सिगाङाव बे बिखयाव जोङो सावरायनो फैदों जेनेबा आंकोला जेनेबा आंखौ लिंहरनानै आंखौ हांख्रायनानै लिंहरबाय जे फंनैसो बुंनानै होथों जे लाइमोनफ्रा एसे जौगानाय मोनथों निसानिफ्राय गोजानाव थानानै जे माबायदि जेनेबा जिउखौ आगबारिलांनांगौ बेसांखिनिखौ जेनेबा जोङो जि आंबो सासेमोन आं बे समखौ आंनि समखौ बारबोनानै आं दिनै निसा जायालासिनो बा निसा लोङालासिनो बेफोरखौ खालामालासिनो आं आंनि जिबनखौ माने आवगायलांगासिनो दोङो मोजां लामानि फारसे बेफोरनि फारसे फंनैसो बुंनानै होनो हांख्रायनायखाय आङो दिनै बिसिम नुजानाय फैनाय जादों जोबोद रंजाथाव अनजागाफोर दिनै जोंनि गेजेराव जाहैबाय फिसा जेरै एलड्रिन बिथाङा दिनै जोंनि गेजेराव गावनि मुं आरो धोरोम आरो गावनि थंखौ फोरमायनायजों लोगोसे गाव माबादि जिउआव आगान सुरदोंमोन बेनि सोमोन्दै बिथाङा जोंनि गेजेराव गावनि खुगाजोंनो फोरमायबाय बिथाङा दिनै सासे ड्राग एडिक्ट बेनिखायनो आरोबाव आं बिथांनाव सोंनो लुबैबावदों आदसा नोंथाङा बबे समनिफ्राय ड्राग्स एडिक्टेड आरो बे ड्राग्सखौ माबोरै बाहायग्रामोन बेनि सोमोन्दै एसे जोंनो मिथिहोनो हागोन ना औ हागोन मानो हाया निस्सय जुदि नोंथांमोना मोन्थिनो लुगैयो माबायदिनिफ्राय जेनेबा जागायजेननायावथ' प्रथमथ' ड्राग्सआव सहैया ओमफ्राय आरोबाव खिन्थु बिनि सिगाङावनो लासै लासै थांखु गय बेफोरनिफ्राय जानो आराम्भनि खालामबाय सोलोंबाय बे लासै लासैनिफ्राय थांखु सिगारेट जौ बिदिनो मोनसे बारायलांबाय थाबाय मोनसेनि जायगायाव मोननैनि जायगायाव दायो जौनि जायगायाव आरोबाव गान्जाखौ लाबोदेरफाबावबाय स' आरोबाव जेला निसाया थोआ जायो मोननैखौबो ज' खालामबाय जोङो जौखौबो सिगारेटखौबो गान्जाखौबो ज' खालामनानै लाबासो एसे फेनाय मोनोसै नङाबाथ' मोनसेल' खालामबा मोजां मोनला नालाय स' बिदिनो जमा जोङो पार्टि खालामनाय मानाय बेफोर बारा जालांदोंसै आरो ना लासैनो ओमफ्राय आरोबाव बिनि उनावलाय माथो आरो बिनिफ्राय आरोबाव बांसिन बुंनो थाङोबा आरो लासैनो ड्राग्सआव हाबलांबाय आरो ना ड्राग्सआव जेनेबा ओरैबायदि हाबहैनाय जाहैबाय आंहा
उन्दै समाव जेनेबा जि सोलोंबोनाय जेनेबा मोनसेनिफ्राय मोनसे बारायलांगासिनो दोङो निसा खालामनाया आंना आंनि जिबनाव जेनेबा सिगारेटनिफ्राय लानानै जौनिफ्राय लानानै गान्जानिफ्राय लानानै आरोबाव ड्राग्स स' बिसोरजों ज' जानानै जेनेबा बिदिसो जेनेबा बारायलाङो आरोना मोनसे स्टेज दङ जेनेबा बिदिनो लासै लासै बारायलांबाय थायो आरो आदसा बे ड्राग्सखौ माबायदि बाहायोमोन ना सोबो ना गन्थंजों ना खुगाजों ना बिजिजों माबायदि बेखौ बाहायोमोन जोङोथ' जेनेबा ड्राग्सखौ बाहायजेननो थाङोबा बयबो जेनेबा मिथिगौ स्मेक खालामनो होननानै बुङो आरोना जाय जेनेबा ड्राग्स इउज खालामो स्मेक खालामो स' फार्स्टआव जेनेबा सोबो सिगारेट बायदि बेफोरबायदि जेनेबा सिगारेट बायदि उखुन्दैखौ लानानै सिङाव थाङो ओमफ्राय बेजोंनो निसा फेनानै जेनेबा मोजां मोनबाय दसे समनि थाखाय बुस्थुआनो माने दसे समनि गोजोननायनि थाखायल'खासोना जेनेबा जि दुखु सिन्था दोङो बेफोरखौ दसे सम बावगारथ'नो थाखाय जेनेबा बे ड्राग्सखौ लायो आरोना मानसिफ्रा दा लासैनो जेनेबा बिदि सोबनायाथ' थोआसै थैयै जानानै ओमफ्राय आरोबाव लास्टआव बिजिजों लाहैग्रा जाहैदों आरो बिजिखौ बहा लायो आखाइफ्राव ना मोदोमाव आखाइयाव आं नोंथांनाव मोनसे सोंबावनो लुबैयो बे ड्राग्सखौ बिजि लानाय एबा बेखौ इउज खालामनायाव माबायदि मोनो आरो बेखौ खालामाब्ला एबा इउज खालामाब्ला बेखौ बिजि लायाबा एबा जायाब्ला माबायदि मोनो बेनि पार्थक्यखौ एसे बुंनो हागोन नामा खालामोब्ला माबायदि मोजां मोनो ना गाज्रि मोनो एबा खालामाबा माबायदि मोनो देहायारि जिउखौ बेनि सोमोन्दै एसे बुंनो हागोन ना मानो हाया जानांगौ निस्सय सानसे समाव बेखौनो खालामबोबाय नालाय जेनेबा सासे ड्राग्स लाग्रा मानसिखौ ओरैबायदि जेनेबा जोङो जेब्ला ड्राग्स लायो अब्लानिया मोनसे हरमन दङ डपामाइन होननाय बे हरमना मा खालामो खुसि दोनो आरोना मानसिखौ स' बे रिलिज जेब्ला जोङो ड्राग्स लायो स' डपामाइना रिलिज जागोन जोंनि ब्रेननिफ्राय हरमना अब्लानिया जोङो दसे समनि थाखाय बाखिबो सिन्था धारना जेनेबा गोजानाव थानानै ओमफ्राय आरोबाव जेब्ला जोङो बे बुस्थुखौ लाबाय ड्राग्सखौ लाबाय अब्लानिया बे डपामाइना रिलिज जानानै जोङो खुसि हेपि जाबाय आरोना स' बेखौ लानो मोनबासो खुसिया फैगोन नङाबा बेखौ लानो मोनाबा खुसियानो गैया जेब्लाबो जेनेबा दुखु नङाबा माबा मोनसे सानथौबाय थानाय बेफोरबायदि जेब्ला लानो मोना बेफोरबायदि जायो आरो ओमफ्राय आरोबाव जेब्ला जोङो लायो अब्लानियासो जेनेबा जोंनि देहायावथ' जों लाबाय थाग्राखामोन नालाय आवगायाव स' बे टाइमाव मा जाहैयो जोङो जेब्ला लायो अब्लानियासो जोंनि ब्रेन जोंनि बडि बेफोरो सोलियो आरोना नङाबा जेब्ला जोङो लाया जोङो जेबो खामानिबो मावनो हाया नङाबा ओंखामबो उखैया बेफोरबायदि जाना थायो आरो ओमफ्राय आरोबाव जेब्ला लाया ओरैबायदि जाहैयो जेनेबा बेल' नङा जानाय लोंनायखौ दोनथ'नानै आरोना बाद दोनथ'नानै ओमफ्राय आरोबाव जोङो जि जोंनि दायित्व दङ बेफोरखौबो जोङो लायाबालानो मावनोनो हाया आरोना लाखांनायनि उनावसो गावनि जि दायित्व दङ जि जेनेबा न'आव माबाफोर खामानि मावनांगौ दङ बेफोरखौ मावनो हागोन खिन्थु लायाबा जाहैबाय नोङो जेबोखौनो आगबारिलांनो हाया आरोना फार्स्टआवनो बुस्थुखौ लाग्रोनांगोन लाखांनायनि उनावसो खामानियाव आगबारिलांनांगोन जायफ्रा बेखौ इउज खालामग्रा माबा मोनसे लेपटप खामानि मावनाय माबा न'खरनि माबा मावनाय बेखौ बाहायनायनि उनावसो बे खामानिखौ आवगायलांनो हायो नामा खामानिखौ मावनो हागोन जाहैदों बोलो होयो बोलो होबाय ओमफ्राय खुसिबो खालामबाय जेब्ला ड्राग्सखौ लागोन अब्लानिया गोसोआनो खुसि जाबाय ब्रेनानो खुसि जाबाय अब्लानियासो माने ब्रेनासो खामानि खालामगोन ना बडिखौ बे ब्रेनजों बे थैजों गासैबो लोगोसे मिक्स हाबफाजोब्बाय आदसा बेखौ बाहायनो मोनाब्ला जुदि साननै सानथाम बाहायथारनो मोनाब्ला मानसिया माबायदि जायो बिनि महर बिनि माबाफ्रा रागा जोंनायफोर फैयो नामा ना माबा मोनसे बोराबनायफोर फैयो नामा बेखौ जेब्ला बाहायनो मोना मानसिया अब्लानिया बियो ओंखामबो उखैला नङाबा बियो जानोबो गोसो जाला उन्दुनोबो गोसो जाला निस्सय बेफोरखौ मोनाबा जेनेबा कन्टिनिउ लाबाय थाग्रा मानसिया सासे मोनाबा बेखौ गोबागोन खिनाय जागोन लोमजागोन बेफोरबायदिनो अनेक सिमटम्स दङ आरोना बे बुस्थुखौ जुदि जाय मानसिया बाहायबाय थायो अब्लानियासो जेनेबा मोनथिनो मोनो आरोना जे ड्राग्स मोनैनि थाखायसो बियो बिदि जादों रागा जोंनाय एसे एसेयावनो रागा जोंनाय खामानि मावाबालानो उन्दुना थाबाय थानाय टाइमाव उन्दुआ टाइमाव जाया टाइमाव लोङा बेफोरबायदि जाहैयो आरो दाय मावब्लाबो दाय मावनो लुबैयो गाज्रि सानाबाबो गाज्रि सानो नामा
गाज्रि सानाबाबो माने बे टाइमाव जाहैबाय नोंनो जियानो हक जेनेबा बन्दियाव दोनबाय नोंखौ नोङो जेनेबा न'आवनो दङ जाहैबाय सासे मानसिया न'आवनो दङ ओमफ्राय आरोबाव बे बुस्थुखौ नों लानो मोनाखै दायो मा खारनाव लानो मोनाखै होमबा नोंनि आखायाव फैसा गैया रां रुफा गैया जेबो स' दिनैनि दिनाव मा नोङो फैसाखौ नागिरनो थांसिगोन मानसिया फैसाखौथ' बहाथो आजिखालिनि जुगावथ' रावबो फैसाखौथ' हरग्रा गैला ना स' बे टाइमावनो मा जाहैगोन मानसिया लासैनो एसे सिखाव दाखायत बेफोरबायदि सुरु जाहैयो आरोना बिनिखायनो माने ड्राग्सनि थाखाय नङाबा जियानो हक निसानि थाखाय आजिखालिनि दिनाव आजिखालि बे जुगाव हमना लायोबा अनेक सिखाव जानाय दाखायत जानाय मानि थाखाय जादों बेफोर गासिबो जेनेबा निसानि थाखाय जानो होननानै हमनोबो हायो आरो बोरैबा आच्छा बेनि सोमोन्दै आरोबाव जोङो मिथिनो मोनबाय अनदायगाफोर आरोबाव आं बिथांनाव सोंनो लुबैदों बे ड्राग्सखौ बबाव मोनो आरो बिनि भेलुआ बिनि सोमोन्दै बिनि बेसेनखौ एसे बुंनो हागोन ना बबे जायगायाव मोनो ड्राग्सखौथ' बुंनो थाङोबा जेनेबा समस्त जायगायावनो मोनि जायगायानो गैया होननानै होनजानो हायो आरोना स' जेरावबो मोनो जास्ट माने मा नोङो एसे नागिरनांगोन बुस्थुखौ बहा मोनो बहा मोना सोरबाफोर लाबोना होफैग्रा सोरबाफोर इउजार दं नामा स' लोगो जुदि नोङो लानो गोसोबा जेरावबो चेनेल दंखायो नामा चेनेल जेनेबा सासेनिफ्राय बानायनायाथ' धरिल' जेनेबा जों जिथु अपियड इउज खालामो बे बुस्थुखौथ' जेनेबा इन्डियायाव बानाया बारु बाहेरनिफ्राय सफैयो माबायदि सफैयो बे बुस्थुआ स' सफैयै जेनेबा जोंनि बे नर्थ इस्टआव हाबबाय नर्थ इस्टनिफ्राय बड'लेण्डआवबो मोननो थाङो आरोना मोना बेखौथ' बुंनो हाया मोनो जेरावबो मोनो जास्ट एसे जेनेबा जुदि नागिरो अब्लानिया मोननो थांगोन आरो बे जिनिसखौ बेसेना जाहैबाय जेनेबा बेसेनखौथ' बुंनो थाङोबा थेमासेयाव मालाबा बे बुस्थुआनो 1000 बे बुस्थुआनो 500 थेमा हिसाबै फानो नामा थेमा हिसाबै फानो जाहैबायना फिसा थेमायाव स' बे बुस्थुआव थेमासेयाव 500आनो मालाबा थेमासेयाव 1000 बे बुस्थुआनो मालाबा जुदि जेनेबा क्राइसिस जाना होयो मोननो थाङा बुस्थुखौ बे टाइमाव बिनि बेसेना बहुत गैजि जाहैयो 10,000बो जानो हागौ 20,000बो जानो हागौ थेमासेनि दामा उपाय गैयि टाइमाव बे टाइमावथ' जेनेबा 10,000 20,000खौथ' बहा मोननो स' मानसिफ्रा बे टाइमाव मा जाहैयो सिखाव दाखायत बारा जाहैयो आरो अनदायगाफोर जों दा बे समाव माखासे ड्राग्सनि बाहायनाय आरो बेखौ बाहायोब्ला मा जायो आरो बेनि भेलु आरो बबाव मोनो बेनि सोमोन्दै मिथिबाय आरो बेजों लोगोसे आङो दा बिथांनाव आङो जाय अनदायगा बियादै फिसा एलडिनाव आरो सोंनांगौ दंबायो बे सोंनायनि फिननायखौ जों मोनबावगोन आसा थिदों दा बेनो जादों जेरै बे ड्राग्सखौ बबे समनिफ्राय नोंथाङा नागारखो आरो बेखौ नागारनायनि उनाव आथिखालाव नोंथाङा माबायदि जिउआव मोजां आरो गाज्रि बेखौ जोंनो बुंनो हागोन ना हायो माने जानांगौ जिहेथु आङो आंकोला सोंनो थांबाय आङो मा समनिफ्राय जेनेबा नागारखो बे ड्राग्सनिफ्राय गोजानाव जानो हादों बेयाव निस्सय जेनेबा आङो आंनि बिमा बिफाया आंनि आइ आरो आंनि जाय आंखौ जेनेबा अनो जाय आंखौ मोजां मोनो बिथांमोना जेनेबा आंखौ बुंबाय जे माने बेफोर निसाफोरनिफ्राय गोजान जा माने आङो बारा गोबाव जायाखै बेखौ गारनाया आङो बोसोरसे बारबाय आरोना नागारनानै आङो दायो बिना ड्राग्सनि निसायावनो जेनेबा आङो मोजाङैनो आंनि जिबनखौ आगबारायलांगासिनो दङ आरो मोजां लामाथिं आङो आगान सुरलांगासिनो दङ बोसोरसे बारबाय जोबोद मोजां दा बियो बोसोरसे जाबाय बेखौ नागारनायाव आरो बे गावनि बिमानि माखासे मोजां आखुथाय बिमानि बिनायनि गेजेरजों आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो सोंबावनो लुबैदों जेब्ला नोङो दा बेखौ नागारनायनि उनाव नोङो दा मोजां जिउआव मोजां खांनाय एबा मोजां देहा मोजां गोसो मोजां साननायफ्रा नोंनाव फैगासिनो ना बै समाव जे बेखौ बाहायनायावसो नों बेबायदि मोजां साननाय आरो बेबायदि नोंनि मैखुनाव बिदि मोजां बुजिनाय गैयामोन अब्ला आरो बेजों लोगोसे आङो सोंबावनो लुबैदों नोंथाङा ड्राग्स इउज खालामफुबाय थानाय समाव सानसे समाव नोंनि अनसुलि बिमायादि गोबां दुखुनि गेजेरजों गोरबो गावग्लिनानै आंनाव नोंनि थाखाय आर'ज खालामनो फैदोंमोन बेखौ नों गोसोआव दंना आरो साननैनि उनाव नोंखौ नैबे ज्योति पिरामिड सेन्टाराव नोंखौ
नोमाया लाबोदोंमोन बे समाव नों माबायदि फिलिंस खालामामोन जेब्ला नोंनि बिमाया नोंनि बे गासै माखासे लोंनाय जानाय फेनाय बेफोर गासै नुथायफोरखौ नुनानै सम बियो आंजों लोगो हमनानै सावरायो आरो बेखौ लानानै दिनै बियो आंनि बे जति प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव बे गाबनानै आरजनि थाखाय फैदोंमोन आरो बे आरजनि गेजेरजों लोगोसे आरोबाव साननैनि उनाव नोंखौ बे जायगायाव लाबोदों आरो बे समाव लाबोनाय समाव नों माबायदि फिलिं खालामामोन आं नोंखौ आरज गाबदोंमोन नों गोसोआव दं ना आरज गाबनाय समाव आरो नोंखौ काउन्सिलिं लादोंमोन आरो काउन्सिलिंनि गेजेरजों आं नोंखौ बुंदोंमोन गोसोआव फै नों सानसे गोसो सोलायगोन बाबु आं नोंखौ बुंदोंमोन मानोना जेरै लकासनि एबायदा 36 फलनि दं इसोर मावनो हायो मोनसेबो बिसय गैया बे बाथ्राखौ लानानै आं नोंनो फोरमायदोंमोन आरो बे समाव नोङो नाथाय नोङो ड्राग्स इउज खालामफुबाय थानायखाय नोंनि गोसोआ जिरायफेरा नोंनि मोखाङा गोजामोन आरो बे समाव नों बुंदोंमोन हामबायलै जाबायलै थांनोसैलै बे बाथ्राखौ नोंनि बुंनाय बाथ्राखौ आं गोसोआव फैदों आदसा बेनिखायनो दा नोंनाव सोंनो लुबैदों जेब्ला नोंनि बिमा लाबोनायाव आरो बेनिफ्राय नों जेब्ला काउन्सिलिं लाजानायाव आरो बिजानायाव नों माबायदि जिउआव मोनदांदोंमोन बेखौ गोसोखांनानै जोंनि गेजेराव फोरमायनो हागोन नामा जेब्ला आङो गोसोआव दङ गोसोआव गैया नङा जेनेबा आङो गोसोआव दङ ओइदिनखालि जेनेबा आङो एसे निसायावबो दङमोन जाहैबाय ओमफ्राय आरोबाव आंनि दुखु सिन्था बेफोरखौ आं सानोमोनखि माने रावबो बुजिला आंनो नांगौखिनिखौ मोना नालाय आङो सानो मा रावबो आंखौ बुजिला रावबो आंखौ अनग्रा गैला आंनि बिमाया गाबै दुखु जानानै आंनि थाखाय गाबो आंनि थाखाय बियो इसोरनियाव बियो गावनि फिसाज्लाया सोलायथों होननानै मालाबा बिदिनो आंकोलजोंबो रायलायो आंकोलजों सावरायलायो जिहेथु जोंनि न'आ नांजाबलायनाय जाहैबाय बेयाव माने आं गोसोआव गैया नङा गोसोआव दङ जे माने आइया आंखौ लानानै फैनानै जेनेबा जति प्रेयार सेन्टाराव ओमफ्राय आरोबाव बेयाव आंखौ प्रे खालामहोनो लानानै फैदोंमोन आरोना प्रे खालामना आंकोलनि आखाइजों जेनेबा प्रे खालामना हर होननानै बुंदोंमोन आंखौ ओमफ्राय आरोबाव जेनेबा आंकोलाथ' प्रे खालामदों ओमफ्राय आरोबाव दे आं प्रेयारसिमल' जेने तेने आङो नेनो हासिगोन ओमफ्राय आरोबाव बिनि उनाव आङो नेनो हाला मानोना बे समाव आंनो बे निसाखौ नांथारसिगौ आंनि लोगोफ्रा आंखौ नेगासिनो दङ आंहा थाब बेसेबांनो हायो थाब थांनांसिगौ बे समाव आङो जेनेबा बुङा नङा बुंदों आङो जाबाय आं थांनोसै आंहा सम जाबाय आं खामानि दङ मा बेफोरबायदि अनेक जेनेबा बाहाना दिहुननानै जेनेबा आं थांनोसै माने नोंनि लोगोफ्रा नोंखौ नेगासिनो आरो बेखौ बाहायनो गोसो जागासिनो दं बे समावथ' नोंनि गोसोआ सोलायाखैमोन नालाय बेखौल' नांगौ आरो नांगौल' जाना फैदोंमोन नाथाय बे समाव नोंनि जिउखौ इसोरा नांगौ इसोरनि थाखायबो आरो फारसेथिं नोंनि गोसोआ बै मोदोमनि नोंनि बे ड्राग्सखौ बाहायनो थाखाय नांगौ नोङो गोसोआ लेंबाय थादों बाहेराव बेखाय आंहा खामानि दं समा थोला बे बाथ्राखौ नुदोंमोन नोंनि बे बाथ्राखौबो जोंबो मोननांदों आरो बे समाव नोंखौ हमथाबावनानै बानजायदोंनि गोसोआव लाबोफिन जेब्ला आङो मोनसे थार जाथायखौ फोरमायदों जेरै गोथार आगस्तिननि बेनि जिउ जारिमिनखौ गोथार आगस्तिना सासे ड्राग्स बिरि सिगारेट गान्जा जौ आरो बेयो गोबांथार सिख्लाफोरखौ मोजां मोननानै बे गोर्बोबती खालामदोंमोन बेनि बे गाज्रि आखुथायखौ नुनानै बिमा मनिकाया सान हर गाबै बियोमोन बेजों लोगोसे मनिकाया बे गावनि फिसानि थाखायल' नङा बे बुहुमाव थानाय गासै जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय गाबै बियोमोन आरो बियो जोहोलाव सिख्लाफ्रा ड्राग्स बिरि सिगारेट गान्जा निसानिफ्राय गासैनिफ्राय गोजान जानाय बायदि गावनि फिसाजोनि गेजेरजों आरो गुबुन जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायबो बे आर'ज खालामनायाव फारसेथिं फिसायनि नासयनायाव फिसायाबो जौ फाग्ला फारसेथिं फिसालायाबो आगस्तिनाबो ड्राग्स बिरि सिगारेट जौ हिन्जाव आरो बायदिसिना गाज्रि आखुथायखौ सान हर गाबै बिदों आरो सम बिमाया गावनि फिसालाखौ बियो गोथार गिर्जान'आव लाना थाङोमोन नाथाय बिनि गोसोआ सोलायामोन 17 बोसोर जेब्ला मनिका गाबै बे गावनि फिसायनि आरो लोगोसे गावनि फिसालानि आरो बे बुहुमा दुलाराय बुहुमनि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखाय बेबायदि निसा जाग्राफोरनि थाखाय गोसोनि थाखाय बिनायाव 17 बोसोर बिनायनि उनावहाय सानसे समाव आगस्तिनि गोसोआ सोलायबाय आरो बे गावखौनो हमदांनो हाबाय आं सासे मोजां फरायसा सासे गियानि सासे मोजां रोंगौथि मोननाय जानानै आं दिनै मानो बेबायदि निसा
बेबायदि गाज्रि लामायाव आरो बेबायदिनो आङो लोंनाय जानाय फैनायाव बे गावखौनो बै बिमानि बिनायनि बोलोजों गोथार जिउआ आगस्तानाव हाबनानै बिनि गोसो सोलायदों थिग बेबायदिनो दिनै नोंनि बिमायाबो नोंनि थाखाय बे फिसाया माबोरै सोलायगोन बेनि थाखाय बे जायगायाव बिनो फैदोंमोन आरो बे बिमानि बिनायजों जेरै आगस्तिना बिमानि 17 बोसोर बिनायनि गेजेरजों बिनि गोसोआ सोलायनानै बे इसोरनि लामायाव फैदों आरो सानसे समाव बे सेमिनारियाव थांबाय सेमिनारियाव थांनायनि उनावहाय दिनै बियो दौरि जाबाय आरो दौरि जानायनि उनावहाय बियो बिशप जाबाय आरो दिनै बे सासे लोंग्रा जाग्रा फेग्रा गाज्रि मानसियाबो गोसो सोलायनानै सासे गेदेर गोथार मानसि जाबाय आरो दिनै मनिकानि बिनायजों बिनि न'खरा इसोरनि न'खर जाबाय आरो बेनिखायनो मनिकाया दिनै 17 बोसोर बियो फोथायनायजों उन जाजासेनो बिनि बिनायनि बोलोजों बे न'खरा एसे गेदेर इसोरनि अनजानि न'खर जाखो फिसालानि गोसो सोलायबाय बेबायदिनो दिनै आं बियादै फिसा नोंनि थाखायबो नोंनि नोमानि बे गाबनायनि बिनाय फिथाइखौ दिनै नुनो मोनबाय थार रिजाल्टनि फिथाइखौ दिनै मोनबाय हयथ' नोंनि बिमाया बियामोनब्ला नों दिनै बै सेन्टारावबो थाहैनाय नङामोन खोमा हयथ' नों दिनै बेबायदि गोसो सोलायनानै फैनाय नङामोन खोमा गोबांथार बेबायदिनो संसाराव लोंग्रा जाग्रा फेग्राफोर दं दा बेनिखायनो दिनै नोंबो बै गोथार आगस्तिन बादि सासे मोजां सुबुं जानो नाजादो बेनिखायनो आं दा जोबथारनायाव बेखौ बुंनानै आरोबाव नोंनाव सोंबावनो लुबैयो आथिखालाव नोंथाङा गोबां नोंबादि झाल' सिख्लाफोर ड्राग्स एडिक्टेडफोरखौ नोङो बे सेनि गेजेरजों बानजायहरनो एबा बुंहरनो हागोन नामा? औ हागोन। अब्लासो बिनि थार फिथाइखौ जोङो गोबां झाल' सिख्लाफ्रा बेबायदि सोलायगोन दे अननानै बुंनो हागोन ना? आं बुंनो थाङोबा जि आङो भुगिनांबाय आंनि जिउआव आङो जेसेबांखिनि आगबारिनांगौमोन स' बेसेबांखिनि गेप जायामोनबा आङो बेखौनो खावलायो जोंनि जि जाखांफुनाय सेंग्रा सिख्लाफोर नोंथांमोना नोंसिनि बेसेन गोसा समफोरखौ बिदिनो हगार हराबालानो आं जेरै खालामदों बिदि ड्राग्सनि निसा जौनि निसा एबा गान्जानि निसायाव गोदोआलासिनो नोंथांमोना गावसिनि फिउचार गावसिनि केरियाराव फकास खालामनानै जि मोजाङै फरायनांगौ मोजाङै जुदि नोंथांमोना नोंसिनि एमआ माबा मोनसे अफिसार जाहैनांगौबा बेफोरखौ जेनेबा थांखिखौ मोजाङै कमप्लिट खालामनानै IAS IPS अफिसार बहुद जेनेबा जाहैनो हायो नङाबा खेला दुलाफोर मोजां मोनोबा स्पर्ट्समेन जाहैनो हायो थ' गावनि जिउआव गावनि बे बेसेन गोनां समफोरखौ बेफोरजों गेलेयालासिनो थ' गावनि समफोरखौ जि जायगायाव नांगौ बेयावसो बाहायनांगौ आरोना आं बेखौबो बुंनो सानो जे आंकोल दैमालुआ बुंनाय बादिबा आंकोल दैमालुआदि जि आंखौ बुजायबाय आंबो सोलायदों आंनि आइनि अननायाव आंनि जेनेबा आइआ इसोरनियाव बिबाय इसोरा आइनि बिनायखौ मानिनायखाय जेनेबा आं दिनैनि दिनाव निसानिफ्राय गोजान जानो हाबाय लोगोसे आंजों लोगोसे आं सानैसोखौबो मोजां खालामगासिनो दङ आं आसा खालामो जे बिसोरबो गावनि जिउआव आवगायलाङो आरो मोजां लामाखौ हान्थिलाङो बेजों लोगोसे आं माखासे इसोरनि खोथा बुंनो थाङो होनबा दा जोंनि जे सेकेन्ड कामिं फैगासिनो दङ बेखौथ' होनबा बयबो मोनखागोन आं आसा खालामदों जेनेबा बयबो बिनि सिगाङावनो गोसोखौ सोलायनानै जि सेंग्रा सिख्ला आइ आफा बा बिब' बिनानावमोन दङ बिसोरो बयबो जेनेबा बेफोरबायदि गाज्रि हुदाखौ गारनानै इसोरनि लामायाव थाबायो आं बेखौ बयखौबो खावलायहरनाय थाबाय आंनि गोसो सिंनिफ्राय आरो जि माने सेन्ट आगस्टिनआ जेरै सोलायनो हादों आंबो आंनि जिउआव बियो सोलायनाय बायदिनो आंबो आंनि जिउआव मोजां लामाखौ हमलांनानै मोजां लामाजों हान्थिलांबाय थानोसै होननानै इसोरनि सायाव आं आर'ज गाबो बेसेबांखिनि आं बोलो मोन्थों आवगायसिम थांनो थाखाय बिजनेस नोंथांमोना जुदि लुगैयो गावनि फिसाज्ला फिसाजो एबा बिदा बिनानावमोनखौ सोलायजाथों निसानिफ्राय गोजान जाजाथों होननानै अब्लानिया निस्सय मानो हाया जानांगौ जाखो जोङो जेरै सोलायबोनो हादों जों जेरै दायो बेसेबांखिनि समफोरखौ दुखु खस्थ'जों जेनेबा सिगांनि खोथाफोरखौ बावजोबनानै दायो गोदान लामाजों गोदान जिबनजों जोङो आगान सुरलांगासिनो दङ स' नोंथांमोनाबो जुदि लुगैदोंबा आंकोल दैमालुनियाव कन्टेक्ट खालामनो हागोन स' बिथांमोना जोंजों जगाजग जातीय प्रेयार मिनिस्ट्रि सेन्टाराव फैनो हागोन आरो बेजों लोगोसे
आं दिनै बेखौबो मिथिहोबावनो लुबैदों जाय अनजाग्रा बियादै फिसा एल्ड्रिना मोनसे मोजां गासैबो जोहोलाव सिख्लाफोरनि दानि लोंनाय जानाय फेनाय ड्राग्स इउज खालामग्रा बिथांमोना बे जेरै सोलायदों बेबायदिनो बे मोनसे मोजां सेन्टार आरो बे सेन्टार खुलिदों आरो बे सेन्टारा बबाव बेनि गासैबो मोजां थं आरो बिनि मबाइल नाम्बार नोंथांमोननो आं बेहाय नैबे ज्योति प्रिया मिनिस्ट्रि चेनेलनि गेजेरजों आं नोंथांमोननो बेखौ लिरनानै होनाय जाबाय नोंथांमोना बेहाय बे गासैबो बिनि थं आरो जायगा आरो बियो बबे जायगायाव आरो माबोरै ड्राग्स इउज खालामग्राफ्रा माबोरै बियो सोलायनो हायो बिनि थं एड्रेसखौ बिनि सेन्टार बबे जायगा दं बेखौ मोननो हागोन आं नोंथांनो फारि फारि लिरनानै होनाय जाबाय नोंथांमोना बेखौ नायगोन अब्ला गोजोन्थों अनसायग्रा गासै बे चेनेलखौ नायग्रा अनसायग्रा गासैनिसिम दिनै नोंथांमोना गोबां गावनि बेसेन गोनां समफोरखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै जाय अनजाग्रा एल्ड्रिन बे बेदि फिसाजों लोगोसे मोगा मोगि लानायाव नोंथांमोना बे समखौ बाहाय होबाय बेनिखायनो खेबसेबाव नोंथांमोननिसिम आरोबाव आं बे ज्योति प्रिया मिनिस्ट्रि सेन्टारनिफ्राय आरो बे चेनेलनिफ्राय आंनि गोरबोनि अननायखौ जासिहरनायजों लोगोसे आरो दुलाराय बुहुमाव थानाय जायफोर ड्राग्सनि गेजेरजों लोंनाय जानाय फेनाय सेखर बिरि थांखु गान्जा ड्राग्स जायफ्रा बाहायबाय थादों जों अनजाग्रा बियादै फिसाया गावनि गोसो जिउ मैखुनखौ इसोरनि मुङै गथायनानै सेन्ट आगस्टिन बायदि गोसो सोलायनाय आरो बिमानि बिनायनि बोलोजों दिनै बे गोसो सोलायनाय बे गावनि गोसो आरो मैखुनजोंनो फोरमायनानै सोलायबाय नोंथांमोना बेबायदि सोलायनानै फैयोब्ला बे बुहुमा गोदान जागोन गोदान जेरुजालेम गोदान नख्रां गोदान प्रिथिबि आरो गोदानथार इसोरनि रायजोआ फैगोन बेनिखायनो खेबसेबाव गासै ड्राग्स इउज खालामग्रा गासै गान्जा बिरि सोबग्रा गासै निसा जाग्रा गासै जोहोलाव सिख्लाफोरखौ आङो खेबसेबाव आखाइ खबजानानै खावलायहरबावो बियादै फिसायाबो खावलायहरो नोंथांमोना गावनि गोसोखौ इसोरनाव दोनदो आरो गोदान जिउ गोदान लामा गोदान मिजिंजों आगानसो मानोना बे जिउआ इसोरनिसो खेबसेबाव जोंनि गोरबोनि अननायखौ खुलुमनानै बहायनो फोजोबबाय गोजोन्थों